खुलुमबाय, आं मनिराम बर'। गिबि गिबियावनो आं गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों। बे भिडिअआ जाबाय पार्टिकुलारलि धेकियाजुलि बिधान सभा बियाबनि थाखायल'। आंनि बुंनाय बे बाथ्राया सोरबा बियाबजों जुदि गोरोबोब्ला आंहा बेहाय बुंनो गोनां जेबो गैया, नाथाय सोरनिबा बियाबजों जुदि गोरोबाखैब्ला आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामबाय। दानिया बाथ्राया जाबाय मा, बिसायख'थि 2026 मायथाइनि बिधान सभानि बिसायख'थिया खोब खम समनि भिथोराव फैगौ दाननि मार्च एप्रिलनि गेजेरावनो जानो थांगासिनो दं। दा बेहाय गासैबो राजखान्थि हान्जानि दोलोफ्रानो गावनि दोलोखौ खुंथाइनि गोहोआव लाबोनो थाखाय साखा फारा जाजोबनानै फैबाय। दा बे बिथिङाव आं मोनसे बाथ्राखौल' रायजोफोरनि सिगाङाव बुंनो थाखाय बे भिडिअखौ बानायबाय जे जोंनि धेकियाजुलिनि बर'फ्रा, जों धेकियाजुलि बियाबनि सुबुंफ्रा भटखौ एबार सोरनो होगोन, सोरनो होगोन होननानै जुदि सोंथि खालामोब्ला साफ्रोमबो मानसिनि गोसोआव साननानै दङ जे बिथांमोना बिजेपिनोनो होगोन। आं बै बिजेपिनो भट होग्रा सुबुंफोरखौसो खनसे फिन बिथांमोनखौ गोसोखां होफिननो नागिरदों जे नोंथाङा बिजेपिनो भट होनायाव आंहा बुंनो गोनां खोथा गैया, नाथाय नोंथाङा बिजेपिनो भट होनायनि आगोलाव नोंथांनि आखाइखौ बिखायाव दोननानै 10 बार सों, 10 बार नोंथांनि बै लांगोना मोखांनि लामाया जादोंना, नोंथांनि राजा लामानि दालाङा जादोंना, नोंथांमोना जे खुथार खुथार रायजो राजाफोरा खांना हरनानै फोरोंगिरिफोरनो बेथन होनाय बै फरायसालिफोरा जादोंना, नोंथांमोननि ओनसोलाव सरखारनि माबा मोनसे मावख'फोर फैदोंना, नोंथांनि साखाथियाव थानाय गोग्लैना थानाय न'खर न'खर दै होगोन होननानै मानसिखौ थगायनानै थांनाय बै हाबाफारिफोरा जादोंना, न'खर न'खर साफ्रोमबो मानसिया अरुण'दय मोन्दोंना, पिएम किसान मोन्दोंना, नोंथाङा सान। जुदि नोंथांमोना जुदि बे बुस्थुखौ जुदि आसा खालामनानै दङब्ला आं नोंथांमोनखौ मोनसे खोथा बुंदों, खोनासं, जे जों भट होब्लासो सरकारा रां साफायो, जों भट होब्लासो सरकारा रां साफायो। जोंनि मुङाव साफायनाय रांखौ बिथांमोना बायदिसिना स्किम होनानै जाख्ल'बोनाय खान्थिखौ आंल' नङा, साफ्रोमबो रायजो राजाफ्रानो मिथिगौ। दा बिथांमोना इलेकसन फैबाथाय इलेकसन बिनायाव गोबां रादाय बुंनायाव बिथांमोना गोबां बाथ्रा बुङो, नाथाय बे रादायखौ मावफुंदोंना? ओंखायनोथ' आं आरोबाव नोंथांमोनखौ बुंनो नागिरदों जे भट होनायनि जुदि मोनथाय दङब्ला भट होखांनानै देरहाखांनायनि उनाव भट होग्रा सुबुंफोराबो मोननायनि मोनथाय थागोन। दा बे मोनथायफोरा बहा गोमाखो? बे मोनथायफोरा बहा गोमाखो? दिनै जों गोबां जायगायाव थांनानै नुबाय, दुखुनांथाव बाथ्रा जोंनि हालामनि थासारिया। जोंखौ होनो मा, नोंथांमोननि ओनसोला माने फरेस्ट एरिया जानायनि थाखाय नोंथांमोननो जों एख' जौगाखां हाबाफारिनि बाथ्रा माने मावनो हाया, हाबा मावनो हाया। बेबादि बाथ्रा इसुसफोर दङब्ला बे इसुसखौ बिथांमोना बै समाव मानो बुङाखै? बै समाव बुंनानै बिथांमोना जोंनि बे इसुनिफ्राय डाइभार्ट खालामना जोंनिफ्रायथ' भट लानाङामोन ना। जेब्ला भट लानो फैगोन बिथांमोना, बिथांमोननि खुगायाव जेबो बाथ्रा थाया। जेब्ला भट मोननानै देरहालांखाङो बिनि उनाव बिथांमोनाव गोबां इसुसफोर फैयो। ओंखायनोथ' बै इसुसफोरा मा इसुसमोन? बे इसुफोरा पारमानेन्ट इसु नङा। जोंनि भटखौ लानो थाखाय जास्ट जोंखौ थगायनानै बिथांमोना खुंथाइनि गोहोआव फैनो थाखाय बेनि खाबु फलानल'। दा बेफोरबायदि जुदि जाथारोब्ला जोङो सोरबा सासे मानसिखौ माने दिखांनानै जेननानै दलद थानाय आरो सोरबा सासे मानसिखौ जोङो दोलै नोगोरै लोगो नांनानै देरहाहोनानै जोबनायाव थगायजानाय, रायजोफोर गोसोखौ एसे खोथाखौ एसे साननानै नाय। दा गोबाङानो साननो हागौ, जानो हागौ जे बिजेपिनो भट होनानै जोंहा इयुनाव देरहानायनि हाबाफारिखौ जों मावलांबाय थानांगोन, जुदि बिजेपिखौ भट होआबा जोंहा इयुनाव देरहानाय हाबाफारिफ्रा थानाय नङा। बे बाथ्राया दिनैल' नङा, बे बाथ्राया मा जुगनिफ्रायनो सोलिबोगासिनो दङ। भट होनांगौ, भट होनांगौ, भट होबोगासिनो दङ, नाथाय थगायजाबोगासिनो दङ। ओंखायनोथ' रायजोफोर रावखौबो फोथायनांगौ गैया। आं नोंथांमोनखौ फिन होनफिनदों, जायफोर बिजेपिनो भट होगोन गावनि आखाइखौ बिखायाव होनानै सानखांनायनि उनाव आं मा मोनगोन। आं बेयाव मोनसे खोथा बुंनो नागिरदों जे पार्टिकुलारलि सासे मानसिया जौगायाबा समाजा जौगाया, समाजा जौगायाबा हारिया जौगाया, हारिया जौगायाबा हादरा जौगाया। जेब्लासिम हादरा जौगाया नोंथांनाव एख' जानो गोनां खोथा गैया। दाखालि बिथांमोना बिसायख'थि फैब्ला खालि मा खालामो, रायजोफोरनो गरफा गरनै थाखा सारफावना होनानै मानसिनि गोसोखौ बोरमा खालामना दोननो। बे बोरमा खालामना दोनखांनायनि उनाव बिथांमोना मा जागोन? जोंनि जायगायाव थांनानै बुंहैनो हागोन नामा जे नोंथांमोननो बै खामानिखौ होनांगौ, बै खामानिखौ होनांगौ? बा जाय जोंनि ओनसोलाव दैदेनगिरिफोर जाना दं बिथांमोना बिसोरखौ प्रेसार होनो हागोन नामा? बिथांमोना माब्लाबाबो प्रेसार होनो हाया। बेनिखायनोथ' जोबनायाव आं नोंथांमोनखौ मोनसेल' खोथा होनदों जे जोंनि ओनसोलखौ बिथांमोना नेग्लिजेन्सि खालामनानै दोनदों आरो जोंनि ओनसोलाव गुबुन हारिनि बिजाथि जानायनि थाखाय बेबो जोंहा बिराद गिदिर माइनास दङ। ओंखायनोथ' जोङो साफ्रोमबो जोंनि कनसियास पिपुल, सिटिजेन पिपुल, कनसियास सिटिजेनफोरखौ जों बुंदों, नोंथांमोना भट होनायनि आगोलाव 10 बार सिन्था सरसा खालामनानै सोरनो भट होगोन बेखौ सायख'नानै नोंथांमोना भट होनो थाखाय गुरै खालामनो थाखाय।